2024 मायथाइयाव बुहुमा जोबस्रांलांमारगोन नामा? बाबा भांगानि इयुन बानबुंथाया मोगथाङाव फारि फारि जानायनि लामायाव। थारैनो 2024 मायथाइयाव बुहुमा जोबस्रांलांमारगोन नामा? मायथाइयाव बुहुमा जोबस्रांलायनायनि बाथ्रा बुंदोंमोन बाबा भांगाया। 2024 मायथाइयाव बुहुमाव गिख्रंथाव थासारि फैनायनि बाथ्रा बुंदों बाबा भांगाया। बुहुमाव गोबां खैफोदनि गोहोम गोग्लैगोन होननानै बुंदोंमोन। बुहुमनि गोबां जायगाफोराव बारजों अखाजों आरो गोबां बिबांनि बांग्रिं फैनो हागौ। बाबा भांगाया आरोबाव गोबां गिलु-बालु गिख्रंथाव थासारि फैगोन होननानै बुंबावदोंमोन। गेजेराव आरो साननैसो दिनल'सै, बेनि उनावनो गोदान बोसोर फैगोन। 2024 मायथाइयाव बुहुमाव गोबां गिलु-बालु थासारि सोमजिनो हागौ होननानै फोरमायदों बाबा भांगाया। 111 बोसोरनि सिगांनो बाबा भांगाया बुहुमखौ जोबस्रांनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बाबा भांगाया बुंनाय बायदिब्ला 2024 मायथाइयाव बुहुमा जोबस्रांनायनि लामायाव। थारैनो बाबा भांगानि बुंनाय जामारोब्ला बुहुमाव बेसेबां खहा जागोन बुंनो हाया। नाथाय साननो थांब्ला बुहुमनि दाब दाब जायगायाव गोबां गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ जों नुनो मोनो आरो खोनानो मोनदों। बेखौ साननो थांब्ला बाबा भांगानि बुंनाय बाथ्राया थारैनो जामारोब्ला बेसेबांबा गिलु-बालु थासारि सोमजिगोनखौ नुहुरो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।